Yo, बयबो गोसोआव ला आंनि मुङा दिलर Let's set this track on fire. जेब्लासिम अख्राङाव जोमै बिरगोन जेब्लासिम दैमायाव दै बोहैगोन रोहो रोहो खामफ्लेबाय थागोन आंनि बिखाया गोथारैनो थागोन आंनि अननाया मोजां मोनो गोसो थोयो हास्थायो मिजिंथियो नोंखौ लानानै आं गोबां सिमां नुयो आजोला गोसोआ रावखौबो गनाया सान हर नोंनि खोथा सानब्लाबो आं गायनो रोंला नोंनि मिनि खैरोम हरनाय नोंनि लाजि गुसु लाजिनाय सावलिया जाबाय आं hey बोदोर जाबाय आं hey बिमाखौनो मोनथों नोंखौ मोनाब्ला आं फाग्ला जागोन एन्जर हाफ्लंनानैब्लाबो आं नोंखौ खावगोन नोंखौ जेरैखि जाया आंनि खालामगोन हेंथा होग्राफोरखौ गारदावजोबगोन लामानि जेंसिफोरखौ आं जोगार हरजोबगोन आंनि मोजां मोननाया खेला नङा बेबी आंनि मुङा दुलुर होनना मिथिखा आंनि गोसो थोनाया नंखाय नङा बेबी आंनि मुङा दुलुर होनना मिथिखा जेब्लासिम हराव हाथरखिफ्रा जोंथिबाय थागोन जेब्लासिम मिथिंगाया समायना थागोन बिदिनो आंनि अननाया उसिफावबाय थागोन नोंनि थाखाय आंनि बिखाया सौबाय थागोन फै सना खाथियाव आं नोंखौ गोबानानै लानो मोथो आंनि अननायखौ नोंनो फोरमाय